हाय लोगोफोर, आं दिनै जीमेलनि पासवर्डनि बागै बुंगोन। जोङो माब्लाबा जीमेलनि पासवर्डखौ बावनानै थायो। अब्ला जोङो जीमेलनि गोदान पासवर्ड माबोरै बानायफिननो हायो एबा रिसेट खालामफिननो हायो, आं बेनि बागै बुंगोन आरो लोगोसेनो जीमेलनि पासवर्डखौ माबोरै सोलायनो हायो बेनि बागै बुंगोन। दानिया फैदो लोगोफोर गाहाय आयदासिम। जोङो जीमेलनि पासवर्डखौ सोलायनो थाखाय गिबियावनो गुगोलाव टेप खालामनानै होनांगोन। बेनि उनाव जोङो बेवहाय गुगोल एकाउन्ट्स लिरनानै सार्च खालामना होनांगोन। बेनि उनाव बेफोरबायदि पेज ओंखारगोन। नोंथाङा साइन इन गुगोल एकाउन्ट्स नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आं क्लिक खालामना होबाय। बेनि उनाव नोंथाङा क्रमजों अपेन खालामना हो। बेनि उनाव बेफोरबायदि गुगोल एकाउन्ट्सनि पेजआ ओंखारगोन। नोंथाङा स्क्रल डाउन खालामना थां। स्क्रल डाउन खालामना थां नोंथाङा। बेनि उनाव साइन इन एन्ड सिकिउरिटि नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेयाव आं क्लिक खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा स्क्रल डाउन खालामना थां। नैबे पासवर्ड बेयाव नोंथाङा क्लिक खालामना हो। नैबे पासवर्डआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। आं क्लिक खालामना होबाय। बेनि उनाव नोंथांनियाव बेवहाय नोंथांनि पासवर्डखौ बिदों। नोंथाङा जुदि नोंथांनि पासवर्डखौ मिथिखागौब्ला नोंथाङा नोंथांनि पासवर्डखौ बेवहाय होनानै नेक्स्टआव सेरनानै नोंथाङा पासवर्ड चेन्ज खालामनाय पेजखौ मोनगोन आरो नोंथाङा बेवहाय गोदान पासवर्ड जेनेरेट खालामनानै अके खालामना होबानो नोंथाङा गोदान पासवर्ड मोनगोन। दानिया नोंथाङा जुदि नोंथांनि पासवर्डखौ बावगारदोंबा फरगट पासवर्डआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। नैबे फरगट पासवर्डआव आं क्लिक खालामना होबाय। अब्ला बेयाव आरोबाव पासवर्ड बिदों। अब्ला आङो ट्राइ एनादार वेआव क्लिक खालामना होनांगोन। बेनि उनाव बेयाव मोनसे अपसन फैगोन। नोंथांनि मबाइलजों पासवर्ड चेन्ज खालामनाय पेजआव एन्टार खालामनो हानाय मोनसे अपसन फैगोन। बेयाव नोंथाङा बेखौ एसे स्क्रल डाउन खालामनानै येसआव क्लिक खालामना होबानो नोंथाङा पासवर्ड चेन्ज खालामनाय पेजखौ मोनगोन आरो बेवहाय नोंथाङा थांनानै नोंथाङा जा पासवर्ड दोननो सानदों बे पासवर्डखौ टाइप खालामनानै नोंथाङा बेवहाय गोदान पासवर्ड जेनेरेट खालामनानै नोंथाङा कनफार्म खालामनानै गोदान पासवर्डखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ'वाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो बेल आइकनखौबो थुनानै हो आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय।